बे समाव मोनसे ब्रेकिं निउज प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा थाबैनो 5,000 नि बांसिन बिटिआरआव लाइमोनफोरनो रां लायालासेनो फ्रियाव साख्रि होनो थांगासिनो दं। नंगौ, बे समाव बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि रोखायै फोरमायनाय बिटिआरआव गासै 5,000 निबो बांसिन लाइमोनफोरनो साख्रि होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रोखायै मिथिहोदों। आरो बे साख्रिनि थाखाय थांनाय बिपिएफ सरकारनि बायदि घुस लानाय जानाय नङा। से रांबो लायालासेनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा साख्रिफोरखौ होनाय जागोन। लोगोसे बेखौबो फोरमायबावोदि इउपिपिएल दोलोनि हेंथायै जायफोरा हेंथा बाथ्रा बुंगासिनो दं बिथांमोननि रावफोरा जेबो बेसेन गैया आरो इउपिपिएल दोलोआ रायजो राजानिनो हाबा मावगासिनो दं होननानै रोखायै बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नोंथांमोना नुनो मोनदों दायो सुपार 50 जोङो इन्जिनियारिंनि थाखाय खालामदों, सुपार 50 जोङो खालामदों इउपिएससिनि थाखाय आरो मेडिकेलनि थाखायबो जों सुपार 50 खालामगोन। जेसेबां स्कुल दङ बे स्कुलफ्राव जोङो साफा जोङो माने एडाप्टर होनो सानदों, स्कुल एडाप्ट खालामग्रा मानसि, स्कुल कलेजफोरखौ फोसाबनो सानदों आरो बेजों लोगोसे लाइमोनफोरनि थाखाय रोजा रोजा लाइमोनफ्रा दिनै खामानि मोननाय माखासे इन्डास्ट्रि फसंनो सानदों आरो जिखिनि भेकेन्ट पस्ट बेखौ थाबैनो सुस्रांनानै 5,000सो सुबुंनो जोङो साख्रि होनो थांगासिनो दङ। दा बे बिथिङाव थांनाय बिपिएफनि सरकारनि समाव साख्रि बाख्रियाव गोबां फैसा होनांदोंमोन, जोंनि समाव बयबो फ्रिलि साख्रिफोरखौ मोननो हागोन। दा बेवहाय जेबो उसुबिदा गैया आरो बेजों लोगोसे दिनै जायफ्रा दिनै इउपिपिएलनि हेंथायै माखासे खोथा बानसावदों बे खोथाफ्रा जेबो बेस गैया। जोङो रायजो राजानिफ्राय 100% कमिटेडलि खामानि मावनो थांगासिनो दं। जागोन सिटेटआ मोनसे केस होदोंमोन, केसआ दायो उइथड्र जायाखै, नाथाय बिनि सायाव जिफोर जोंनिफ्राय हाइकर्टआ माने बिदोंमोन जों बेफोरखौ होजोब्बाय लिरनायफोरखौ। दा बे केसआ उइथड्र जानाय लोगो लोगो टेट उथ्रिसार जानायफोरखौ जोङो साखरि होगोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 20 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।